जि मोजां जादों नोंसोर अबे ग्रुपनि? जोङो रामफल ना? कालसार सेन्टाराव जि मिटार फैगोन? मिथिया बिराद मोजां जादों नोंसोरथ' बुरजा मोनसिगोन बेसेबां मोनगोन? मिथिथ'आ थेंक इउ। माबायदि मोनदों? मोजां मोनदों। बिराद मोजां मोनदों ना? बेसेबां मोनगोन? मोनथिथ'आ ना? मोजां मोनदों ना? बिराद मोजां नुदों नानिमोन। अल दा बेस्ट।
मोजां जादों नोंसोर अबे ग्रुपनि? जोङो औ रामफलनि रामफल ना कालसार कालसार सेन्टार रामफलनि जि फैगोन अमित शाह बिराद मोजां जादों नोंसोरथ' बुरजा मोनसिगोन बेसेबां मोनगोन मिथिथ'आ थेंक इउ